प्रमोद बर' बिथाङा मानो 5 बोसोरावनो जेननांखो बे बाथ्राखौ बुंथिदों बिक्रम दैमारि बिथाङा। दिनै प्रमोद बर' बिथाङा 5 बोसोरावनो रायजोजों नेवसिजाबाय। बिटिसि बिसायख'थि समाव मोनबा गेरेन्टि फोसावनायखौ मावफुंबाय बिपिएफ सोरखारा। 5 माहायावनो होमबा 5 माहायावनो मोनबा गेरेन्टिखौ हाग्रामा महिलारि सारा मावफुंबाय। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ रायजो राजानो बिटिसि बिसायख'थियाव खोथा होनाय बायदि मोनबा गेरेन्टिखौ मावफुंबाय। बिसायख'थि सामाव मोनबा गेरेन्टि जेरै हानि पाट्टा होनाय, लाइमोनफोरनो थांना थानायनि राहा खालामनानै होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो राङारि अनसुंथाइ होनाय, बैसोगोरा थागिबि सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय, इन्डिभिजुअल बेनिफिसियारि स्किम IBS बिथांखिखौ मावफुंबाय। मख'नो गोनांदि बिटिसिनि गासै मोन 40 बियाबावबो बिसायख'थि समाव मोनबा गेरेन्टि होनायखौ मावफुंनाय बायदिनो 32 नं भेरगाव बियाबावबो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बिथांखिखौ मुलाम्फागिरिफोरनो राननानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लायो 32 नं भेरगाव ब्लकनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारि बिथाङा बुंथियोदि हाग्रामा महिलारि बिथाङा 5 दानावनो मोनबा गेरेन्टिखौ रायजो राजानो मावफुंनानै होबाय आरो बिथाङा खोथाखौ खम बुङो, खामानिखौ बारा मावग्रा सुबुं होननानै फोरमायदों। बिसायख'थियाव खोथा होनाय बायदि बे 5 माहायावनो होमबा 5 माहायावनो मोनबा गेरेन्टिखौ हाग्रामा महिलारि सारा मावफुंबाय। खोथा होनाय बायदि होमबा 5 माहा 5 गेरेन्टि सम्पूर्ण होनना बुङो। दा बेयाव मा थानो हागौ? जोंहा इउथनि 2 लाख थाबाय, जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि थाबाय 15,000 करि, दुखिया दरिद्रफोरनि थाखाय 10,000 थाबाय, हेन्डिकेपफोरनि थाखाय 10,000 थाबाय आरो सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय 10,000 थाबाय आरो लोगोसे मातृ पाट्टा थाबाय। दा दिनै हाग्रामा महिलारि सारा जेखौ बुङो बेखौनो मावो, जेखौ बुङो बेखौनो मावो। आं आगोलबो बुंदों हाग्रामा महिलारि सारा खोब खम खोथा बुङो, खामानिखौ बांसिन मावो, नङा होमबा? जायनि थाखाय दिनै जोङो भेरगावआव more than 1000नि खाथियाव जों दिनै रानगोन, बाखिया अनलाइन ट्रेन्जेकसन जागोन। सोरनियाबाथ' बोरै हाबसननाय लांबाय, जाय बे बेंकआव हाबसननाय लांबाय जेबो नङा, बिसोरो गावसा मेसेज मोनगोन। दा हाग्रामा महिलारि सारा जे खोथा होदों बेखौ रायजोनि गेजेराव मावफुंनाया जोबोद गिदिर रंजाथाव आरो हाग्रामा महिलारि जेखौ मावो बुङो बेखौनो मावो। जोंहा उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट बानायगोन होनदोंमोन, बेखौ दिनै आदा गिला खालामनायखौ नोंथां आरो गोबां बिदिनो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खामानिफोर दङ, बेखौ दिनै हाग्रामा महिलारि दिनै प्रमोद बर' बिथाङा 5 बोसोरावनो रायजोजों नेवसिजायाखै होनबा? 5 बोसोरावनो कारापसना सोर बांसिन खालामो? जाया गभर्नमेन्ट बिसि सालायो बांसिन सालायो बिसोर बारा कारापसन खालामो, रायजोनि नोजोराव गोग्लैयो। हाग्रामा महिलारि सारा 17टा बोसोर शासन खालामबाय, बे बांसिन कारापसन खालामनायनि नोजोराव गोग्लैगोन ना गोग्लैयामोन? खालामनायमोनब्ला प्रमोद बर' सारा मात्र 5 बोसोराव गभर्नमेन्ट सालायदों, इसेल'सो बे कारापसन खालामनो मोनगोन रायजोनि नोजोराव। अब्लाथ' बेखौनो देरहाहोनांगौमोन, नाथाय देरहाहोआखै मानो? बेनि ओंथिया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा 17टा बोसोराव जेबो कारापसन खालामाखै, बेनिखायनो जोंनो हाग्रामा मोसाखौ नांफिनगौ। जों फेक्टर जोंखौ बुङाबानो थानो हाया, जोंहाथ' बिराद मोजांसो मोनो। नों जायखौ सोंखारिगोन बेनो डेन्जार फेक्टर, मिथिबाय? जों फिसा माबानाय साधारन माबाखौ VCDC चेयारमेनखौ नों रायनाय माबायदि मोनगोन नोङो, मिथिबाय? साधारन मोस्रोमखौ हाथिया गाथारगोन नामा? नङा होमबा? मोजां मोनगोन नामा? नों गोदोर जाया फेक्टर बिराद माने बेखौ बुङाबानो जाया, बेखौसो नोङो दुसिनांगौ। बेबायदि जों दिनै रंगल बर' भाइया बखिदों, बे थिग सैथोखौ बुखिनांगौ। बै समाव जोङो प्रमोद बर' बिथांखौ बुखिदोंमोन, मानो? मोजांखौ माव, कारापसन खालामनाङा, इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टफोरखौ माव,
हा बे बिदि स्कुल प्रफेसारफोरखौ माव होनना जों बुंदोंमोन खिन्थु मावनो हायाखैसो दा जोंखौ फोरों राय दुसि नाथाय दिनै सोंखारिनो जों नङा मिथिबाय सोंखारिनो जों नङा बांसिन स्किमा बिराद खस्थ' खालामो आइजोफोरा मिथिबायना बिराद खस्थ' खालामो बिसाससिन बै आइजोफोरा थखाया मिथिबाय दा माबाया मा होनो बेरगाव समस्तियाव गासिबो भगबाननि नाम गोजा दुर्गा दासाबो भगबाननि नाम कृष्णकान्तआबो भगबाननि नाम महेश्वराबो भगबाननि नाम पबित्र बर'आबो भगबान दिनै लिंदों होमबा जोंहा खुनु गिनांगौ गैया बेरगाव समस्तिया भगबानखौ सोरबा मानो हागोन ना हाया मिथिबाय बेरगाव एकदम वेलकाम बिदिसो दिनै गेलेनोसो नांगौ नों बा प्रेसिडेन्ट गासिबो प्रमदाव गेलेनो हाय बा दोङो ना मोनथाय दोङो गेलेनांगौ मस्ट वेलकाम